गोजोन्थों आंनि बड'लेण्ड नांगौ इउट्युब चेनेलाव नोंथांमोन गासैखौ आङो बरायग्रोनानै लाबाय। नोंथांमोननि सिगाङाव आङो दिनैहाय मोनसे भिडिअखौनो लाबोनो सानदों। दिनै नोंथांमोनहा गोबां बुजिखाबाय जानांगौ थाम्बनेइलाव नायनानै जोंनि बिटिआर सुक्तियाव सोर सोर सागान होआ आरो गोबां मानसिफ्रानो प्रमद बर'खौल' सानो प्रमद बर'आल' सागान होबोदों बेबायदि साननाय दङ। गोबां मानसियानो सोर सोर सागान होदों बेखौ मिथिया, गोबां मानसियानो मिथिगौ। 50% मिथियो, 50% मिथिया। दिनैहाय आङो सानो एसेब्लाबो दिनैहाय आंनि जे बे भिडिअनि गेजेरजोंहाय जोंनि बिटिआर सुक्तिनिखौहाय सोर सोर सागान होखो जोङो मिथिनो मोनो। गोबां मानसियानो प्रमद बर'खौ जे बर' हारिखौ फानबोबाय बे बाथ्राखौ बुङो रायजो राजाफोर। बेखौनो आङो नोंथांमोननि गेजेराव स्रा लाबोनो थाखाय आङो दिनै थामथिम जाबाय। नोंथांमोना उइदाउट स्किप खालामनानै जोबजासे नायलां। आङो सानो बे कन्टेन्टखौहाय बयबो जोंनि बर' हारिनि मानसिफ्रा मिथिनांगौ, नङाब्ला सासे मानसिखौल' गोरोन्थि होबाय थागोन। सासे मानसिनिल' थाखाय गोरोन्थि गैया, प्रमद बर'आल' बेखौहाय सरब्रै सरबा दिनै गासैखौबो डिसिसन लानो हाजोबा। दिनै सोर सोर सागान होआ नोंथांमोननि गेजेरावहाय बाइ प्रुफ हिसाबै आंनो लाबोनो थाखाय सानबाय। आङो बे भिडिअनि बेनारावबो सम सम गेजेर गेजेर बेखौहाय सोर सोर सागान होआ आङो बेखौ होलांबाय थागोन। नोंथांमोनहा भिडिअखौ उइदाउट स्किप खालामनानै नाय, सोर सोर होआ बेयावनो नोंथांमोनहा दिनै बुजिनो मोनगोन। दिनै 1 नाम्बारावनो होदों लरेन्स इस्लारी आरो प्रमद बर'। प्रमद बर'आ जाहैबाय राइट साइडजों होबाय आबसुनि प्रेसिडेन्ट हिसाबै, आरो आबसुनि जेनेरेल सेक्रेटारि हिसाबैहाय आखिथिंजायहाय लरेन्स इस्लारिया होबाय। बिथांमोनहानो 1 नाम्बार 2 नाम्बाराव सागान होदों जोंनि बिटिआर सुक्तियाव रायजो राजाफोर। नाथाय माखासे मानसिफ्रा खालि प्रमद बर'आल' सहि होनानै गासैखौबो मावनानै दिनैहाय बेखौ भुल मावबोबाय, गोरोन्थि मावबोबाय होननानै गोबां मानसिफ्रा बुंदों। दिनैहाय 3 नम्बर हिसाबै लेफ्ट साइडजोंहाय होदों रन्जन दैमारी सार, NDFBनि जे फाउन्डार बिथाङा होदों। आरो ओरै राइट साइडजों होदों गबिन्द बसुमतारी। आरो ओरै होबावदों बि सावरायग्रा धीरेन बर', मिहिनेस्वर बसुमतारी UPPOनि बिथाङा, आरो styandra Gurg जइन्ट सेक्रेटारि नर्थ इस्टनि जइन्ट सेक्रेटारि बियो सरकारनि जाहैबाय। आरो नै लास्टआव उइटनेस हिसाबै हाग्रामा महिलारी, हेमन्त बिश्व शर्मा आरो केबिनेट मिनिस्टार आरो जोंनि आसामनि जोंनि CM जे चिफ मिनिस्टार सर्बानन्द सनवाल बिथांमोनानो होदों। दिनैहाय गोबां मानसिफ्रा बुंदों प्रमद बर'खौल' दाय हमदों, नाथाय दिनै बेखौहाय दिनै हाग्रामा महिलारिया दिनै सासे BTCनि चिफ हिसाबै मिथियामोन नामा? बिथांमोना फरायनानै नायाखैमोन नामा? दिनै बोरै प्रमद बर'निल' दिनै दाय जाखो? दिनै बिथांमोननि गासैनिबो दाय दङ रायजो राजाफोर। मानो होनोब्ला नोंथांमोनहा बुजिदो, दिनै प्रमद बर'आल' बेखौ फानबोआखै, जोंनि बिथांमोननि दिनै गोरोन्थि जोङो बेखौ नुहुरो रायजो राजाफोर। आंनि बायदिब्ला गोरोन्थिया बिथांमोन गासैनियावबो दङ होननानै आङो मिथियो। बिसोरो बे ड्राफ्टिंखौ खालामाखैमोन नामा? नायाखैमोन नामा? खालि सान्थि सुक्तिनि थाखायल' बिथांमोनहा मेगन मोसेबनानै साइन होदोंमोन नामा? हिमन्त बिश्व शर्मानि बुरखायनायाव हिमन्त बिश्व शर्मायाथ' नै सासे बेथ' केबिनेट मिनिस्टार हिसाबैसो बियो साइन होदों। बे समाव चिफ मिनिस्टार हिसाबैबो बियो साइन होआखै। चिफ मिनिस्टारा जोंना सर्बानन्द सनवाला आसामनि चिफ मिनिस्टार हिसाबै होदों। आरो हाग्रामा महिलारिया जोंनि बिटिआरनि CEM हिसाबैहाय बिथाङा सागान होनायखौ जोङो मिथिनो मोन्दों आरो नुनो मोन्दों रायजो राजाफोर। दिनैहाय रन्जन दैमारी सारखौहाय जेलनिफ्राय डाइरेक्ट बख'नानै सागान होदों। बिथाङाथ' नुवाखिसै दे, बिथाङा दिनैहाय गोबांथार गाबदों। जे समावहाय सागान होदों नुनोबो मोनाखिसै। डाइरेक्टलि जुदि नोंथाङा सागान होआब्ला नोंथाङा जेलनिफ्राय गनाय नङा, बेबायदि सिगिनानै इमसनेल ब्लेकमेल खालामनानै दे बर' रायजो राजायानो बेखौनो लुबैथारबायब्ला दे मोजां, नोंथांमोनहानो फोथायदोंमोन प्रमद बर'मोननि सायावहाय।
दिनै रायजोनि थाखाय बड'लेण्ड बिग्रा सासे मानसियानो दिनैहाय लामायाव गसंथेग्रा सासे मानसियानो दिनैहाय सान्थि सुक्तिखौहाय बिटिआर सुक्तिखौ खालामबायब्ला मोजां जागोन खोमा साननानै गाबनायजों रन्जन दैमारी सारा सागानखौ होनो गोनां जादों। रायजो राजाफोर दिनै रन्जन दैमारीनि बे सागान होनायाव खुनु गोरोन्थि गैया। मानो थाखाय दिनै बिथाङा केसजों जाबसिन जानाय बेबायदि हिसाबै आरो उननि जेनेरेसन मानसिफ्रा बेबायदिनो नांनायनि गेजेरजोंहाय राजनितिकजों नांनायनि गेजेरजोंहाय बर'खौहाय फुल प्रेजेन्ट खालामनो हागोन खोमा साननानै बिथाङा सागानखौ होदोंमोन। रायजो राजाफोर दिनैहाय प्रमद बर' आरो लरेन्स इस्लारी बिथांमोनहा रोंगौथि गोनां इडुकेटेड मानसि हिसाबै बिथांमोनहाल' दिनैहाय गोदाव सोराव बे मेगन मेसेबनानै सोरबा ड्राफ्टिं खालामनायावहाय साइन होनायाथ' बे मोजां जायाखै। रायजो राजाफोर दिनै बिथांमोना हिडिंखौ नायाखैमोन नामा? जोङो बेखौ नुहुरो। बिथाङा दिनैहाय बिक्रम दैमारीनि जोङो बावैसो सिगांनि भिडिअ क्लिपाव नुदों। दिनैहाय बेबायदि राजनितिकआव आं थानानै लाब गैया। अमित साहाजों रायलायबोदों होन्दों। अमित साहाजों रायलायनायनि गेजेरजों मा होनदों गासैबो गावनि बिबानखौ एंगारनानै बर'नि दिनै सोमावसारनायावहाय बिथाङा आगान होफिननो थाखाय थाम थिम जादोंमोन। बे बाथ्राजों जोङो बुजिनो मोनो दिनै मेगन मोसेबनानै एखेबारे मोजां सायावहाय माबायदि दाउखा खामफ्लाय फिथाइ बायदि जारौ जे आफेल बायदि नाथाय सिङावहाय जे मोजां नङा बेबायदिसो दिनैहाय जाबोदों। प्रमद बर' बिथांमोननि जे सागान होनायाव बिथांमोना मोनबोखांनायनि उनाव बेसेबा गिदिर बेबायदि सानदोंमोन नाथाय गासै सिङाव नायनायनि गेजेरावहाय जेबोखौनो नुवाखिसै आरो बिनि गेजेरजों फुल एन्ड फाइनाल कनप्रिहेन्सिभखौ बिथांमोनहा नुयै बायदि जोङो जे बेबायदि बाथ्राखौ जोङो नुदों। रायजो राजाफोर दिनैहाय जोङो गबिन्द बसुमतारी बिथांमोनहाथ' दे बोरायबाय हिसाबै गोबां नांगौबाय हिसाबै बिथांमोना सानबाय दे सुबिदा मोनसिगोन गावनि न'खरखौ गाहाम खांनो हासिगोन बेबायदि साननायजों बिथांमोनहा साननो हानायनि माखासे माबाथ' केपासिटियाथ' गैया। सासे फोरोंगिरिमोन दिनैहाय सासे फोरोंगिरि जानानै बेफोरखौ फरायनो रोङामोन नामा? गबिन्द बसुमतारीया ना पावार गांनायनि गेजेरजों सागान होदों जोङो बेखौसो बुंनो गोनां जागोन। रायजो राजाफोर दिनै आरो बि सावरायग्रा बिथांमोनहा दिनैहाय सागान होदों। दिनै बिथाङाथ' बि सावरायग्रा बिथांमोनहाथ' इडुकेटेड मानसि हिसाबै सासे प्रफेसारलायमोन बिथांमोनहा दिनै बे माबाखौहाय एग्रिमेन्टखौ फुल फरायाखैमोन नामा स्टार्टिंनिफ्राय? नायदो रायजो राजाफोर सोर सोर आरो धीरेन बर' बिथांमोनहाथ' बिराद सान्थौ साननो गोरों मानसिफोर दिनै डक्टरेट डिग्री मोनलायनाय सासे मानसि बर' हारिनि थाखाय नांबोनाय बिथांमोनहा दिनै बेबायदि खालामनाया बिथांमोनहा नायदो दिनै बिथांमोनहाबो नुबाय दिनै प्रमद बर'ल' बहाय दसि गैया दिनैहाय हाग्रामा महिलारियाबो सागान होदों। रायजो राजाफोर दिनैहाय गोरोन्थिया बिसोरनियावबो दङ। आंनि बायदिब्ला गोरोन्थिया बिसोरनावबो दङ। सागान मा हाग्रामा महिलारिया बेफोरबायदि सेन्टेन्सफोरखौ फरायनो रोङामोन नामा? डाइरेक्ट जुदि जोङो बुंनो थाङोब्ला नैबे बाथ्राखौसो बुंदों आङो बेबायदि दाय मावदों आंखौ फासि होदो होननानै सिङाव लिरब्लाबो बिथाङा मोजां होननानै बुंब्ला सहि होगोन नामा? रावबो होनाय नङा। दिनै बिथांमोनहा मा साननानै दिनैहाय सहि होआमोन दिनै गावजों गाव जे सोंखारिलायनानै मासिनि थाखाय सेलायनाय बायदिसो जोङो नुहुरगासिनो दङ। रायजो राजाफोर जोङो बेखौसो नुहुरगासिनो दङ। दिनै साबसे सागान होआ दिनै रायजो राजाफोर नोंथांमोनहा नुबाय प्रमद बर' लरेन्स इस्लारी रन्जन दैमारी गबिन्द बसुमतारी बि सावरायग्रा धीरेन बर' मिहिनेस्वर बसुमतारी बिथांमोनहानो आफादनि जानानै आरो हाग्रामा महिलारी बिथांमोनहानो बर'नि जे सान्थि सुक्तिनि थाखाय सागान होदों। रायजो राजाफोर अब्ला गोरोन्थियाथ'
प्रमद बर'नावल' गैया, बिथांमोनावबो दङ। दिनैहाय हाग्रामा महिलारिया प्रमद बर'खौहाय जाथिखौ फानबोबाय होननानै गोबां समावहाय बुंबोयो। जेबोआनो गैया होननानै बिथाङा दिनै होयो। बिथाङाबोथ' एग्रिमेन्टआव साइन होदों रायजो राजाफोर। दिनै गोबां रायजो राजा जाम्बि जाम्बा मानसिफ्रा दिनै मिथिया सोर सोर सागान होदों। जेबो गैयिखौलाय बोरैथो हाग्रामा महिलारिया साइन होखो? गावखौनो जाम्बा होननानै देखायनाय बायदि नङा होनब्ला? एथ' 17 बोसोर जोंनि माबाखौहाय बिटिसिखौ मोजाङै दैदेनबोनाय जे सासे मानसि, बुख्रुब सुख्रुबैब्लाबो गावनि 17 बोसोरखौ खांबोबाय बिथाङा। दिनैहाय बिथाङा बेफोरखौहाय मा साननानै दिनै सहिबाय? जेखि साइनाबोनो लाबोआ मानो, दिनै जेखि मावा मानो आंनि सरकारखा साननानै अभार कनफिडेन्सजों साननानै दिनै हाग्रामा महिलारियाबो साइन होदों जानो हागौ। दिनै गबिन्द बसुमतारीना पावारखौ गांनानै थाखा फैसाफोरखौ बेबायदिनो गोबां अभियोग सेख्रेब जानायखाय बिथांमोनहा सागान होदों जानो हागौ। नुनानैबो नुयि बायदि। बिथांमोनहाथ' बि सावरायग्रा धीरेन बर' गबिन्द बसुमतारी बिथांमोनहाथ' इडुकेटेड मानसि। दिनै बे जेसेबांनाखि मख'जानाय बिथांमोननि गेजेरनिफ्राय खालि रन्जन दैमारी साराल' सैथो खालाय गैयै जोङो बेखौ नुयो रायजो राजाफोर। सोरबा प्रमद बर'आबो सैथो गैया, सोरबा लरेन्स इस्लारियाबो सैथो गैया, सोरबा गबिन्द बसुमतारीबो सैथो गैया, सोरबा बि सावरायग्रा धीरेन बर' हाग्रामा महिलारियाबो सैथो गैया। बिथांमोनहा मासिनि थाखाय गावजों गाव दिनै सोंखारिनायखौसो जों नुयो रायजो राजाफोर। बिथांमोनहा दिनै बर' हारिखौ मोजां साननायब्ला दिनै खौसे जानानै जोङो मावलांनो गोनां जागोन। गोबां जोंनि गेजेराव नायदो रायजो राजाफोर, दिनै गुबुन हारिखौहाय बेबायदिनो बांलादेशि जे NRCनिफ्राय रिजेक्ट जानाय जे मुस्लिमफोरखौनो दिनैहाय एसामिसावहाय सोनानै लानाय जोंनि बर' हारिनि थाखाय बे खैसाद रायजो राजाफोर। बिनि थाखायनो जों सांग्रां जानो गोनां। बिथांमोनखौ जों जेसेबां हायो एसेबां थाब खौसेथि जानाय आरो माखासे माबानिफ्राय थांखि बिथांनिफ्राय जोङो सांग्रांथि जानो गोनां। जोंखौ मा खालामनो सानदों जोंनि आसामनि ट्राइबेलफोरनि सायाव, जोंनि बर' हारिनि सायावहाय गुबुन हारिया मा खालामनो सानदों, दिनै जोङो सिरि मोननो गोनां। नङाब्ला नेक्स्टआवहाय जोङो खर' दैखांनानै लाब्लाबो खर' दैखांब्लाबो जोङो मोननाय नङा। जे मोनदों बेफोरसो जोङो दिनै पावारा गोमालांनाय बेखौ नुदों। दिनै पावारा माइनास जाबोदों। बिटिसि सुक्तिनिफ्राय BTR सुक्तिया पावारा माइनास जाबोदों होननानै दिनै हाग्रामा महिलारिया दिनै बुङो आरो दिनै सानसुमा खुंगुर बिथांमोनहा बुङो। नाथाय सानसुमा खुंगुर बिथाङा दिनैहाय बेवहाय सागान गैया। दिनै PIL होनाय केसाव दिनैहाय हाग्रामा महिलारिया मोनहा सिंजों सापर्ट होदोंब्लाबो दिनै बिथांमोनहा सायाव नुजानो हाया। दिनै मानो होनोब्ला दिनै हाग्रामा महिलारियाबो उइटनेस हिसाबै साइन होदों रायजो राजाफोर। दिनै बुजिदो सोर सोरनाव गोरोन्थि दङ रायजो राजाफोर। आं एथेखौनो बुंनानै दोनथ'बाय। जै बर' हारिनि जै।